गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय स' दिनैयो जोङो बड'लेण्ड भबननिफ्राय जोङो फैबाय रेडिसन ब्लु द्वारकायावनो ओमफ्राय बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो माबाबाय जोङो बेलेगावहाय फैबाय आरोना दायो जोङो रेडिसन ब्लुआवहाय फैबाय हटेलखौ चेन्ज खालामनानै बिराद गरमथार नालाय स' दिनैहाय आङो रेडिसन ब्लु जिहेतु द्वारकायावहाय दङ बेनिनो आङो जा हायो आं दिन्थिनो नाजागोन आरोना माबायदि मा दङ बेवहाय बिराद समायना हटेला स' नायलांबाय थादो नोंथांमोना नै रुम गोदानावहाय फैबाय आयु जि गरम मोनबायलै एबारसो थान्दा मोनलायलायबाय क्या पता है क्या बेड बरिया नायनो र' जायगाखौ माबायसा एथिं स' जों जेरावहाय थादों बेयावहाय गाहायावहाय माने शपिं मलफोरबो दङ नालाय स' बेयावहाय एसे बेरायनानै लानोसै जानानै उदैयानो बेसेबा गिदिर जाबाय आयु रिल्सबो बानायनो होननानै सानदोंमोन खिन्थु मोनाबाय नालाय ओमफ्राय बारा क्लियार फैनाय नङा लाइटआ बेखायनो जोङो 4th फ्ल'रावहाय थांनोसै आरोना जों 6th फ्ल'रावहाय थादोंमोन ओमफ्राय 4th फ्ल'रावहाय सुइमिं पुला दङ नैबेयावहाय जों बेरायफैबाय ओमफ्राय एसे मजा लाबाय आरोना बिराद बार मोजां बारदोंमोन ओरैबायसा गरम दिल्लीयावथ' थैगोनसो थानो हाया थांनोसै गाबोनो इसोर भगबान एसे एनै शपिं खालामनांगौ दंमोन खिन्थु फैसायानो गैला दसले खानायखौ बानायजानानै नोंथांमोननियावसो बिनांसिगोन फैसाखौ बाङाय बिहरनांसिगोन देनां हरफिनगोन आरोना नेक्स्ट जोनोमाव मार मेंबायलै नै सुइमिं पुला गाबोन दुगै दायो जोङो ब्रेकफास्ट खालामनो थाखाय फैबाय खालामनो थांनोसै स' जोंना ब्रेकफास्टआ इनक्लुडेडमोन आरोना बाट डिनारा जों गावनो जादों आरोना ओमफ्राय बेयावहाय भेराइटिस आइटेम दङ जिखुनु जाबाय आरो जाख'नोथ' हाया बारा खिन्थु जेसां हायो जाबाय गोथावमोन
Okay. Six months even nama. Rumahnya फैफिनबाय ओमफ्राय आं मेकआप खालामाखै नालाय खालि मिसुखौ लाखिनानै थांदोंमोन ओमफ्राय दायो आं मेकआप खालामनोसै मोननैसो रिल्स बानायनो थाखाय स' नै ओंखारखांबायबो आरोना बारा देलायला दानिया बारा टाइम नांला बारा देलायला होनो माबा देलायनायाथ' देलायो सिख्ला मानसि देलायखागोन नङा होमबा देनां बुरै जाबा थरना देलायनो मोनगोन सनै ओंखारखांबाय ओमफ्राय दायो जोङो सुइमिं पुलावहाय थांनानै एसे फट' लानो नागिरदों आरोना जि आराम मालाय दुगैगासिनो जि मोजां दुगैनो आसास थासिगोन आङो जि मोजां नायनाय दुगैनो आसा थासिगोन फुङावनो सिखारासिना दुगैनो आसा थासिगोन आरो न' So guys, आं ड्रेसखौ चेन्ज खालामफिनबाय थांनोसै आयौ जोहोलै देखायद्रायो ना ओमफ्राय बिराद गरमथार गाइस बेखायनो आं बेखौनो गानबाय बिराद गरम माने हाथाराखै थानो गारलांना थांनो बासोदोंमोन आं सुइमिं पुलाव दुगैनो आसा थासोबाय जोङो चेकआउट खालामसै दायो चेकआउट खालामसै आंनि खानायखौ मादि नुदों गाइस कालार फोननायखौ गाज्रि मोनो नामा खेवनानैसो लानांबाय हिलखौबो ओरैबायसा गरम आयौ जिबनाव फायथ'थारलालै आं गरम दिनाव दिल्लीयावहा थान्दा दिनावबो देनजार थान्दा जायो गरम दिनाव देनजार गरम जायो मा दुनिया जाखालायबायलाय
So next vlogआवहाय नोंथांमोनखौ लोगो मोनलायसिगोन so thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye